हेलो लोगोफर, हेलो दोस्तों। आज मैं फिर से आप लोग के साथ ब्लॉग शेयर करने जा रही हूँ। ब्लॉग आज का कुछ नहीं होगा, आज मैं कुछ नहीं करने वाली हूँ। दिनै आङो जेबो खालामा लोगोफोर। दिनैनि ब्लगखौ आङो शेयर खालायनाया जाहैबाय आङो सिगाङावनो बानायनानै दोनखानाय ब्लॉग आरोना। ब्लॉगा किंतु पुराना जासिगोन लोगोफोर। ये ब्लॉग जो है पहले ही मैंने बना के रखा हुआ था। पुराना ब्लॉग होगा ये, बहुत पहले के दिन का। बहुत पहले का दिन का इसलिए क्योंकि मैं ये जो ब्लॉग है मैं ये अपलोड नहीं कर पाई। आङो अपलोडल' होनो हायाखैमोन आरोना। एडिटिंगखौ आङो अलमोस्ट खालायखांबायमोनानो, किन्तु आं आपलोड खालायनो हायाखै। मानोना जोंहा आबैया बे समावनो लोमजानानै होदोंमोन लोगोफोर। लोमजानानै होनायखाय आङो बे भिडिअखौ आपलोड खालायनो हायाखैमोन, जेखौ आं दिनै शेयर खालायगोन। दोस्तों, नानी तभी हमारी जो नानी माँ है, मेरे मायके में ही मेरे मम्मी के साथ रहती थी। उनका अचानक से तबीयत खराब हो गई, फिर अभी हमारे बीच नहीं रही नानी। तो फिर इस वजह से मैं ये जो ब्लॉग है ये शेयर नहीं कर पाई थी। ऑलमोस्ट एडिटिंग सब हो ही गया था, तभी नानी का ऐसा मतलब हुआ, तो इसलिए मैं नहीं कर पाई अपलोड। तो मैं दोबारा से आज बहुत दिनों के बाद पुराना होने पर भी आप लोगों के साथ शेयर करने का मन है, तो इसलिए मैं शेयर करना चाहती हूँ, इसलिए मैं आज शेयर कर रही हूँ। और मैं आशा करती हूँ कि आप लोग एंड तक जरूर देखेंगे लोगोफ्रा, जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरो। तो लोगोफोर, आङो दिनैनि ब्लगखौ होमबा स्टार्ट खालामनोसै। दिनैनि ब्लगथ' नंला, माने बे गोजाम ब्लगखौनो आङो दा स्टार्ट खालामनोसै। होमबा लोगोफोर नायलांबाय थादो। गुड इवनिं लोगोफोर, गुड इवनिं दोस्तों, एंड वेलकम बैक टू माय चैनल बिनीता बी लाइफस्टाइलाव नोंसोर बयखौबो दिनै खेबसे बरायफिनबावबाय। दोस्तों, आप सभी को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ। तो आज अभी शाम को मैं पकोड़ा रेसिपी आप लोगों के साथ शेयर करूंगी। वो भी दो पकोड़ा की रेसिपी, एक में अंडा होगा और एक में अंडा नहीं होगा। अंडा वाला जो होगा वो हम लोगों का होगा, और जो अंडा बिना अंडा का होगा वो मम्मी का होगा, क्योंकि मम्मी को अंडा खाना मना है। सो लोगोफोर, दिनै आङो बरा बानायगोन। बरानि रेसिपि। सोर दङना जे बरा जानो मोजां मोना? आंनिबाथ' गैयानो खोमा। स' लोगोफोर, दिनै आङो फुङावनो जेब्ला अखा हादोंना, होमबानो आं डिसाइड खालायखादोंमोन जे दिनै पुरा बरा बानायनानै जागोन। ओमफ्राय बरायाबो आङो मा बराखौ गोसोखांदों, वान अफ माय मोस्ट फेभरेट बरानि केटेगरियाव बेनो जाहैबाय दावदै गोनां बरा। बेखौबो आं बिराद मोजां, दस्रा बराफोरखौबो मोजां मोनो, बाट दावदै गोनां बरा, जेखौ आं आंनि बिब'निफ्राय, माने आंहा दिदी सासे दङ, आङो मैखुन बानायनायनि ब्लगाव देखायदोंमोन लोगोनि न'आव थांनाय। स' बिस्रानि बिब', स' बे दिदी, बिनिफ्राय आङो सोलोंदोंमोन। स' बे बराखौ आङो दिनै जानो बिराद गोसोखांदों आरोना। फुङाव अखा हानाय लोगो लोगो दिनैथ' बे बराखौ मास्ट बानायनानै आं जाखागोन होननानै। स' बे रेसिपिखौनो आं बानायनोसै नालाय, नोंसोरजोंबो शेयर खालायनोसै लोगोफोर। जो अंडा वाला होगा वो रेसिपी जो है, मेरे जो फ्रेंड है, मेरे सहेली, उसकी दीदी, सो मेरी दीदी, सो वो दीदी से मैंने ये रेसिपी सीखा है। जब भी मैं पहले जाती थी शादी से पहले, वो दीदी ये पकोड़ा बनाया करती थी, तो मैंने दीदी से सीखा हुआ था। तो मैं अभी बनाने जा रही हूँ, इसलिए आप लोगों के साथ भी शेयर करूँगी और आप लोग देखते जाना। और हाँ, जो बिना अंडा वाला होगा मम्मी का, वो चना दाल से बनाऊंगी। तो आज दो पकोड़ा का मजा। तो एंड तक जरूर देखिएगा। अभी चलते हैं किचन, मेरे साथ चलिए। ये जो चना दाल है, इसको मैंने सुबह ही जब डिसाइड किया था कि पकोड़ा आज खाऊंगी, तभी मैंने भिगो के रख दिया था। फुङावनो जेला सानखादोंमोन जे दिनै बरा जागोन, सोमखादोंमोन आरोना। दा बेखौ दै गारनानै साफा खालायनानै लाबाय, बेखौ ग्राइंडाराव उननानै लागोन आरोना। और सबसे पहले मैं ये जो चना दाल है उसको मैं ग्राइंड करूंगी। ग्राइंड खालायनानै लाबाय। मैंने चना दाल को ग्राइंड कर लिया है, और मैंने कैसे किया, ये देखिए, कुछ दाने हैं, माने गासिबो माबा खालायजोबाखै आरोना, ग्राइंड खालायजोबाखै, माखासे एसे रग' रगायबो दङ। बिदिबा क्रान्चिया एसे बांसिन जायो, मोजां जायो जानो। इधर भी मैंने बिथिंजाय
दावड़ी गनां बोरानी थाखाय अंडा वाला पकोड़ा के लिए मैंने आलू ऐसा कट कर लिया है। आलू को बिदि हानानै लाबाय, ओमफ्राय नरसिं बिलाइखौ बिदि गांफा गांफा बोस्रोदनानै लाबाय। करी लीव्स है, नरसिंग पत्ता, इसको मैंने ऐसा तोड़ लिया है एक एक करके। तो अभी मैं पहले चना दाल वाला जो है उसको करती हूँ। फार्स्टआवहाय बेहाय नरसिंग बिलाइजों दुन्दियाजों को होनोसै। पहले मैं यहाँ पे करी लीव्स और ये धनिया जो है यहाँ पे डाल दूंगी, और जो हरी मिर्च है बानलु गोथां बेखौबो एसे होनोसै। ओमफ्राय गोसाखौ आं बारा होला, माने गोसाया गावबागाव गोसो आरोना, बारा कम अपना मर्जी है, मिर्ची ज़्यादा कम। और ये जो प्याज कटा हुआ है सामब्राम गोजा हानाय बेखौ आङो मानियाव बेखौ होनोसै, माने चना दालनियाव प्याज दे दिया है मैंने। और इधर अभी ये जो अदरक और लहसुन का पेस्ट है इसको भी थोड़ा सा दे दूंगी। नमक स्वाद अनुसार, संख्रि, ओमफ्राय हल्दी, थोड़ा सा जीरा पाउडर, धनिया पाउडर। अभी इसको मैं मिक्स कर लूंगी। दा बेखौ मिक्स खालामसै लोगोफोर। बेयावथ' नुखाबाय आङो मा मा होदों, संख्रि, हालदै, जीरा पाउडर, दुन्दिया पाउडर होजोब्बाय। दा बेखौ लगायनोसै। बियो जाबाय। दा नैबेखौ दावदै गोनां जे दङ बेखौ बानायनोसै। अंडा वाला जो पकौड़ा है उसके लिए दे दूंगी अभी बेसन, उसके बाद नमक, संख्रि, हल्दी, जीरा पाउडर, धनिया पाउडर, दुन्दिया पाउडर, और ये जो मिर्ची, बानलु हानाय, अदरक लहसुन पेस्ट, सामब्राम गुफुरजों हाइजेंजों, ओमफ्राय बेहाय सामब्राम गोजा हानानै दोननायखौ, और ये बहुत सारा जो प्याज इसको भी डाल दूंगी यहाँ पे। और अभी अंडा तोड़ के डालूंगी। दावड़ी होनोसै, 2 अंडा दे दिया। अभी इसको मिक्स कर लूंगी। देखो मिक्स खालायनोसै एबार। अच्छे से पहले अंडा के साथ मिक्स करूंगी। फार्स्टआवहाय दावदैजोंनो मोजाङै गलायनानै लानोसै। तो अभी पानी एसे दै होनोसै लोगोफोर। दा आं लगायखांबाय नै लोगोफोर, जाजोब्बाय लगायनाया। दा सावनोसै। मैंने अच्छे से मिक्स कर लिया है। चना दाल वाला जो है पहले मैं उसको फ्राई कर लूंगी बिना अंडा वाला। बुट दालिनि बराखौ आं फार्स्टआव एवग्रोनानै लाग्रोगोन, ओमफ्रायसो नैबे दावदै गोनांखौ एवनोसै। मोनसे मोनसे होनोसै। थावा दुंबाय, एक एक करके ऐसा शेप देके मैं इसको तेल में डालते जाऊंगी। अभी थोड़ी देर इसको रखूंगी। तो आं बेखौ बेलथायनोसै। अभी धीरे धीरे पलट दूंगी मैं इसको। दा नै जाहांबायानो लोगोफोर। अभी थोड़ी देर रख के मैं इसको उतार लूंगी। हो ही गया है ये। खांनोसै लोगोफोर, जाबाय नै। कितना क्रिस्पी बन गया है देखिए। और इसमें चना दाल जो है, बुट दाल, वो दाना दाना दिख रहा है। एसे गथा गथा जे बुट दालि दंमोन बेखौ नै जा आराम नुयो, आरो जानायावबो समायथारो, क्रन्ची क्रन्ची। नैबे प्लेटाव दोनखाथारसां। आहा गरम गरम, ओहो गरम गरम। माखासेखौबो बिदिनो एवग्रोनानै लाग्रोनोसै आङो, ओमफ्राय देखायनोसै दे लोगोफोर। आं एवग्रोनानै लाग्रोथारनोसै। ये भी हो गया, बेबो जाबाय नै। ओ गोलैलांबाय गाहायाव। नैबे दावदैनिखौ सावनोसैलाय ना। बुट दालिनाथ' जाबाय नालाय। चना दाल का तो बन गया है। अभी जो ये अंडा वाला है, अभी इसको फ्राई कर लूंगी। अभी इसे लासै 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 आराम अरखौ बेलेन्स खालायनानै एवलांनांगोन आरो, नङाबा आलुखौ माने मोना बायदि मोनगोन। पर जरूर बना के खाइएगा, बहुत टेस्टी बनता है। सब गोथाव जाखायो। खेनसे ट्राई खालामनायबानो जाबाय लोगोफ्राबो।
सोरबाफोर आरो बिदि जाखायोबाथ' मिन्थिखागोनखा। तो बेबो जाबाय लोगोफोर, ये भी पक गया है। इसको इधर हाबा एसे थान्दा थान्दा बोथोरबा जानो थाखाय नै बड़ाया रेडि जाबाय लोगोफोर। ओरैजाय बुट दालिनि बड़ा, ओमफ्राय ओरैजाय दाउदै नरसिं आलूनि बड़ा, करी लिव्स, अंडा और आलू के साथ जो बना पकौड़ा ये वाला, देखिए कितना टेस्टी। और इधर है चना दाल का, इधर भी करी लिव्स, थोड़ा सा धनिया और प्याज के साथ बहुत टेस्टी है। और चना दाल का जो दाना है वो दिख रहा है डिजाइन की तरह, बहुत अच्छा लग रहा है। ओमफ्राय लोगोसे नै टमेटो सॉस को लाबाय, टमाटर का जो सॉस होता है टमेटो सॉस वो भी ले लिया है। अभी मजे से हम लोग चाय पियेंगे, दा सा लोंनोसै लोगोफोर जोङो। ससखौ बिदि जायो मानसिया, माबायदि संदों तो लोगोफोर दा जोङो ड्रयिं रुमाव फैबाय नै, ओमफ्राय मामिया ससखौ जागासिनो दं दि माबायदि ना। यस होनदो, नों सा लोङा दे मामि दे, आपको चाय नहीं पीना है, दूध पीना है, दूध दूध। गोथाव मामि, हा ओइ ओइ मारै जाखो नों खानायफ्रालाय? इसोर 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 गरमाव आयै आयै आयै, ओरै फै दाउबो, खानायखौ इथिंना होनां। दा दुस्थु जाखाबायना बियो। चना दालिनिखौ जानो नागिरसै लोगोफोर, बुट दालिनिखौ जानो नायसै नै। Stop, mommy. 안다니고 나는 안다니고. 고가 문등래 고가 곤통 튼튼 다른 시간. 고가 문등. 나는 먼저 थोड़ा सा सर्दी लगाई कैसे? टेस्टी बना है। आलू पकाना? मंदंग ना आलू आ? पका है। अभी मैं अंडा वाला ट्राई करने वाली हूँ, अंडा वाला दाउदै गोनांखौ जानोसै लोगोफोर। गावहाबोनो दाउदैनि मोनजाफायो, ओमफ्राय आलुनि एसे गुरै, ओमफ्राय सामब्राम गोजानि टेस्ट, बहुत टेस्टी बना है दोस्तों। मैं भी खुश लाई हूँ। मम्मी अभी रत्नों के साथ, मम्मी के साथ बाहर गई थी, अभी आई है। मैं भी खुश लाई हूँ, खुश लाई हूँ। एक्सपो जादोंना लोगोफोर, बेयाव थांदोंमोन माजों रत्नजों दा सफैबाय नै, फिसौनो मा लानानै फैखो। आयौ बेखौ नांलायबा चिना दिखिनि मोनसे, ओमफ्राय नों बिबाय थादोंमोन ना, बिदिखौ नुनानै लाबाय आरो। पेन्सिल खाबाय दे। खुलुम नुआ, औ खुलुम नुआ। कलम नङा बियो। देखायदोब्ला मामि, नै देखायदो, नै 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 पेपा पिग। एक्सपो से लेके, एक्सपो नि बे, एक्सपो से लेके आया है पेपा पिग। एक्सपो निफ्राय लाना फैदों नै, माजों रत्नजों थांदोंमोन नालाय, दासो सफैदों। ओमफ्राय बेहालाय मा जायो, अ शार्पनार, बट नै बटनि बायदि नावखानि बायदि शार्पनार। अनि बेहालाय माबि? बे गेले माबा ओरै, अ दिखनी में देखो, बे माबा देग्राया। ओ ये वाला, इसका टप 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 करके घुसाना है ना, ऐसा टुप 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 खालायनानै गेलेनांगौ ना। थांदो। बुदेलनिखौ बिबाय थायोना बियो। आगै बुदेलनिखौ नुनानै बिदोंमोन, दा आबैया लाबोना होफैबायना। मोजां मोनबाय आबै? और ये अभी मैं मम्मी को दूँ, खा के देखो कैसे है।
गावहा दावदै मोनजाया नालाय दालिनि माइआ गोथाव मोनबाय जाहैदो फ्रेश जानानै बेखौ बिबाय थायो बेयो आखाइनि मोननाया लाबाय आं दिनै दे लोगोफोर होमबालाय जोंबो साहाखौ लोंनोसै होमबा ब्लॉग को बेयावनो फोजोबनोसै ब्लॉग यहीं पर खत्म करती हूँ मैं ये चाय खत्म करती हूँ नहीं तो ठंडा हो जाएगा नेक्स्ट ब्लॉग में फिर मुलाकात होगा बाय बाय 타단